Luka sibiman nोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय आरो चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय ओमफ्राय नै दा बैयाव ना हगासिनो आरो ना मानसिफोरा इयाव आङो ना हनाय नायनो थांनो नागिरदों नै ना हग्राफोरा एकदमबारे जेंसिखौ बोखारना लागासिनो आरो जेंसि होना दोन्दोंमोन नालाय बोखारगासिनो इनो माने जेंसि गारना दोनबा ना थायो नालाय ओंखायनो गारना दोन्दोंमोन ओमफ्राय इनो जि गोथौखा इनो ससेयावनो माबायदि एफायदि थोरोबखायो मानसिया आरो गेजेरावथ' बेसेबां गोथौखा बिराद गोथौखा आरोना जायगाया ग्रं ग्रं हाजो बायदिसोखा जि स्लिमसोखा गाबथानोबो जायगा गैखाया ओमफ्राय नै जेंसिया फिसा फेनला होना दोनदो नालाय दा बोखारगासिनो इनो हानहरगासिनो गेजेरालागिबो थांनो हाया नालाय आरो गोथौथार जि बोरैबा गोथौखाथार ओमफ्राय नायाबो गिदिर दङना गैयाथाय मोनगोन ना मोना नायनोसै आरो बोनो नागिरबाय दा एकदमबारे इनो ओरैबो गास'नाय ओरैबो गास'नाय ओमफ्राय मुस्रियाबो एसे फिसा जाबाय नालाय ओमफ्राय खस्थ' जाथारदो आरो इनो जेंसियानो फिसा फेनला जि दंलाबायथारो बिराद जेंसि दं आरो गोरलै गोरलैनो फिसा फिसानो गारसोमना दोननो नाय बोनो लाबाय एबार इनो गोथौथार इयो नुवाखै दे बोदो दे खनसे गबनायबा हामगौमोनलै थांबाय था सिगाव बोबाय था ओरैहाय जिं थांना बो गास'नो हाला थां ओरै सिगाव थां बोलांबाय था न' मुसाया बेलथायबायसो बोलां ओरै सिगाव बोलांथार खारबा गोथौथार जाबाय आख' ग्रं ग्रंनो मा जाखो नुवाखै नामा खनसे ना बोनायानो आयु गबलायनाय ना बोनाया नै एसेल'थार गैथारा मानसिफोरा सिजोब्बाय ओमफ्राय गोथौद्राय दैयानो साराय बायदि जेलामना ज्राव सारफैयो गाबथानोबो हाया नाया आरामथार मोनना गोथौथार बैहायलाय बोनाया मारै जाखो अबाव बै मोनसेयाव इयावथ' इयो नांथाया इयो गया मा खालामलाबायो माबा माबि दंसोगारो खोमा हायो गथ'फोरा गेलेयोना Mami, masih hujan jirai ke nenglah. Be फारसेयाव फैदो आरो इसे. नै थाइगिरा थाइगिरदोनो संनांगोन जानोला लाफा खारै जानांगोनहाय इसर ना मोनथारि मोननाय लाफा हानानै लाफा बोरायजों खारै ओंख्रि ज्रोम जानांसिगोन बुरिया एसे दंसाबोमोन
बैखौ मोजां बोनोमोनबा फैबावगौमोनसो खोमा ओइ माबाया गय बिफाङा नांथाबाय गय बिफाङाव थाबोबाय मामिया हाजो गाखोबाय ना हाजोखौ इदि गाखोयो नै आरो फारसे साइडआव बोफैलायबाय आरो मोनगोन ना मोनाथाय नै एकदमबारे दैयानो गोथौ गोथौथार मोनो ना मोना नै आरो इयावबो बोलायबाय मेथेखा गोजाथार फायदि मेथेखा बारियावबा दङना गैया नायाबा नै सिजोबलायनाय सिखाजोबो आरो जि गोथौ गोथौखा जायगायानो एकदमबारे रायजादै नै गारि सलायबाय माथो बिसि दा हो आजो जाबाय इयो है नै ना हमग्राफोरा फैबाय फैगासिनो नै बेसे बुरजा मोनबोखोथाय है नै गोजांबाय नो मोनबाय आलु जालाय खारै जालाय जादो बिराद मोजां मोजां ना मोनखादो मोनदोथ' आरो ना मोनदो खस्थ' खालामबाय नालाय मोनबाय जादो आरो एबार नाथुरबो दङ बोरै खारबाय सासेया नै लोगोफोर आंनि सिगांनि गामसा दानाया आरोना बे फाथ' कालार दालाना होनायखौ जि लेथ्रा नुदों मोजांखौनो नुथाराखिसै आङो ओमफ्राय मोजां नुवाखिसै नालाय आरो इनै गांनै थानायखौ गोथां खुन्दुं लायनानै आङो दाना होफैबाय आरो ओमफ्राय नै एबारसो गोथांखौ जि आराम नुदों ओमफ्राय इनै नायनोनो सुखुथारा जि लेथ्रा नुदों आं दानानै गावनो गाव माने नायनोनो सुखुथाराखै आरो ओंखायनो दा मोजां नुवाखै नालाय ओमफ्राय आङो गोथां लायनानै दाफिननाय जाबाय आरो जि लेथ्रा नुथारदों नायलाय इसे नायनोनो बोरैबाथार असदानो नै खथ्थ' साइज नुबाय गोथांनो गावनि कालारखौ दाबा बेसे आराम नुयो इखौनो बेलेग दालाना होलाबायदोंमोन आं गोदाव सोरावनो एखेबारे नै लोगोफोर दहायनि नाया बिलाइजो संबाय आङो बिलाइहायना होदोब्रा खुदै खुदोनो बरिया दहायबो जाबायबा बेलासे एवनानै ओमफ्राय दा नै गोथावनो बिलाइजो जाबाय अरा मोजां जोङाखै खुन्दै खुजोब्बाय खुन्दै मोनामगोन संग्राया इयो आरो मालाय मोनखां जाबाथाय इयो सन्देर फैग्रा माने फोमोननाया आंनिफ्रा माने लास्टाव आं जिरायबाय नालाय संनाया आंनि जाबाय माने ओमफ्राय आङो जगार लानाया आंनि जाबाय जगार लानाया नोंनि जाबाय माने ओंख्रिया गोथाव जाबाथाय आंनि नाम जाबायब्रा ओंख्रि गोथाव नङाबाथाय बिनि नाम जाबाय ओमफ्राय नै अरानो गैला नों फैनाय लोगो लोगोनो खांख्राइ नोंसो खांख्राया दे जाबाय थानोसै जोंना